खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 20 सेप्तेम्बर 2023 मायथाइनि सानसेनि फान्जामाथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, दुखु दाहाजों साना बारलांगोन, गोजोन गैयै जागोन, गाज्रि सान। वृष राशि, समाजाव मान मोनगोन, गावनि साननाय बादि सानखौ बारहोहरनो हागोन, बिमा बिफाखौ सुखुआव लाखिनो हागोन। मिथुन राशि, देहाया खस्थ' मोनगोन, थांखियाव सौहैनो गोब्राब जागोन, खामानिफोरा आद्रा जागोन। कर्कट राशि, रांखान्थियाव जौगागोन, धोन बुथुमनानै लानो हागोन, खाफाल गोनां सान। सिंह राशि, धोन मोनफुंनो हागोन, फालांगियाव गोबां मुलाम्फा जासोगोन, लुबैनाय मुवा बेसाद आखाइयाव फैगोन। कन्या राशि, समाजाव गाज्रि मुं सुजागोन, सुथुर बांगोन, गाज्रि बदनाम मोनगोन। तुला राशि, देहायाव सानाय सुनाय जागोन, खैफोदजों मोगा मोगि जानांगोन, असान्थिजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि, गोसो थोलायनायाव जाफुंगोन, मोजां सम बारहोनो हागोन, जेंनाफोरा जोबस्रांगोन। धनु राशि, गोथार सान, मोजां खौरां मोननो हागौ, थांखियाव सौहैनो हागोन। मकर राशि, जाब्रबथाय जानो हागौ, देहायाव खस्थ' मोनगोन, सांग्राङै सोलिनाया गाहाम। कुम्भ राशि, खैफोदजों सिलिंखार जानो हागौ, गोजान जायगा दावबायैया मोजां, दुखु जानो गोनां जागोन। मीन राशि, गोसोआव साहस फैगोन, सुथुरखौ फेजेननो हागोन, मोजां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।